चिरां जिल्ला गेलेमु गौथुमा 21थि इन्टार क्लाब एथलेटिक्स मीट हाबाफारि खुंदों आरो इन्टार क्लाब एथलेटिक्स मीट हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। चिरां जिल्लानि काजोलगाव सान्ति पार्क गेलेग्रा फोथाराव खुंदों हाबाफारिखौ। हाबाफारिया फैगौ 29 मे खालारखालि थुंगेगोन। साननैनि हाबाफारि लानानै बे बादायलायनाय हाबाफारिखौ खुंदों। गिबि हाबाफारि बायदियै चिरां जिल्ला गेलेमु गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला गेलेमु गौथुमनि आफादगिरि आरो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारिया। हाबाफारियाव खारनाय, गोलाव बारनाय, गोजौ बारनाय, खुबैनाय बायदि गेलेनाय होनाय जादों आरो चिरां ओनसोलनि गोबां लाइमोनफोरा बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैदों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो गासै नायगिरिफोरनिसिम चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै गाहाम हामलायनाय होबाय आरो आङो गोजोननायखौ फोरमायबाय जे जोङो आसाम एथलेटिक्स एसोसिएशननि बिथोन बादियै मोनफ्रोमबो स्पर्ट्स एसोसिएशना जिल्ला कमिटिया सिलेक्शन खालामनांगौ एथलेटिक्सआव। बेखायनो दिनै जोङो 21st एथलेटिक्स मीट 2026 इन्टार क्लाब बेखौ जों दिनै खुंनाय जादों। दा बेयाव नियार एबाउट 200 बयस एन्ड गार्ल्स अल केटेगरि, बेयाव लं जाम्पबो दं, हाइ जाम्पबो दं, शर्ट पुट दङ, डिस्कास दं, बेनिफ्राय जेभलिन थागोन, बेनिफ्राय 100 मिटार, 200 मिटार, 400 मिटार रान्स बे थागोन गासिबो, बे गासिबो केटेगरिनि। दा बेखौ जोङो खालामदों। उद्देश्यआ जाहैबाय जे मोनफ्रोमबो स्टेटआ एथलेटिक्स एसोसिएशना जे नोङो नेशनेल मिट आरो इन्टारनेशनेल जे स्पर्ट्स मिटफोर जायोबा बिदिनो खेलाफोर जायो, मालाबा नेशनेल गेम, बेनिफ्राय अलिम्पिक गेम, बेयाव जोङो सिलेक्शन खालामनानै प्लेयार्स फाथायनांगौ। दा बे जिल्ला लेभेलाव जोंहा जिल्लायाबो दायथ' थायो। बेनिखायनो जोङो दिनै 21st इन्टार क्लाब स्पर्ट्स मिटखौ जोङो खालामनाय जादों। मानो होननानै बुङोबा एथलेटिक्सखौ मादार अफ अल स्पर्ट्स होननानै बुंनाय जायो आरो बिनि गेजेरजों दिनै मोनफ्रोमबो क्लाबा बेयाव बाहागो लाफैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों। दा जोङो बुंनो गोनां जागोन जे चिरां डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन माने सिभिल एडमिनिस्ट्रेसननि सिङाव जोंहा मोननै स्पर्ट्स एसोसिएशन दङ डिस्ट्रिक्ट कमिटि। जेरैहाय नैबे काजोलगाव साब डिभिजनाव जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो बिजनि साब डिभिजनाव जोंहा बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन। नाथाय सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जों मोनसेयैनो बे एथलेटिक्सखौ खुंनाय जायो आरो बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों। बे अल टुगेदार नियार मर देन 200 पार्टिसिपेन्ट्सफ्रा एथलेटिक्सफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। आं मिजिं खालामो बे जोबोद मोजाङैनो जागोन। बेनिफ्राय जोङो दिनै सिलेक्शन खालामनानै बिनि गेजेरजों जेला स्टेटआव मिट जागोन बेयाव जोङो बाहागो लाहैगोन आरो बेबायदि जोङो डिस्ट्रिक्ट प्लेयार जों सायख'गोन, स्टेट जोङो